नै लोगोफोर लागावबाय फाथैलाय बिसिनाय होलायबाय जोंनि बर'फोरा मानो बेफोरबायदि जाबाय थायो रा दुखु मोनलायलांदां नोंथांमोना नुखाबाय दा फाथैलाय बिसिनाया बोरै जादों खानाय आरोना लोगोफोर जोंनि बर'आव बेफोरबायदिनो देबस खालामनाय माबानाया जाबाय थायो नोंथांमोना नुखादों दा जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' समाजाव रायजो राजा बिथांमोना मोजां बाथ्राखौनो खावलायो बा सोरबा गावबुराखौ लानानै जोङो बुङाखै बा सोरखौबा सरकारनि न्यायखौ लानानै जों बुङा जोंनि बर' गथ'फोरखौ सोरबा जिनाहारि खालामनाय सोरबा बुथारनाय बेयो गोबां बांबोगासिनो बोरै होबथागोन बोरै स्टप जागोन जों बेखौ बुजिनानै मोनला जेरै फाथैलाय बिसिनाय जोंनि बर' हारिया देबस खालामनाय मा जाखो बियो बांदोसो बांदो जेबो बुजि रोंला सासे हौवाजों सासे हिनजावजों संसार जानो हालिया गथ' सासे गोनां गथ' सानै गोनां दिनै फाथैलाय बिसिनाय गारलायनाय बुदलाय खुदलाय बर'जोंबा बर' हले बुदलाय खुदलायखौ खालामथारगोन खिन्थु मुस्लिम गुबुन बिहारि जाथिजोंबा खारस'नहैथारगोन मान सनमान खालामना खारगोन जोंनि बर' हिनजावफोरा नाथाय बिसोर मोजां रायजो जाया फिन सोरबा बुथार जाजागोन बिहाराव गुवाहाटियाव देहा फानगोन बिसोरो जोंनि बर' सेंग्राफोरखौसो बरबाद खालाम फैफिनगोन बै गोजाननिफ्राय मुस्लिमफोरजों हाबा जानाय गथ' सासे सानै जाबा होना हरजागोन जों बर' सेंग्राफोरजोंसो फैफिनगोन बेफोरखौ नोंसोर मोजां सानगोन नामा साना रावबो दा मोनसे फाथैलाय बिसिनायखौ आंनो शेयार खालामहरदों आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोना नायनानै गावसोरनो कमेन्ट खालामना लादै लोगोफोर गोबां बाथ्रा बुंखायो आङो जोंनि बर' सिख्लाफोराबो नैबे दिमागा जेबो गैला नै दाखालि बय माने सासे हारसा हौवाजों थांनानै होखारहरजालायबाय मासबादाव आंनो भिडिअखौ शेयार खालामहरदोंमोन खिन्थु आं होआखैसो लाजिना सोलायदो आदै मादैमोन बिदा फंबाय गासैबो बिमा बिफाया रावखौबो गाज्रि जाथों होननानै रावखौबो फोरोङा नाथाय गावनि फिसाजो फिसालाफोरा मानो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थायो जों बुजि मोनला दा जों भिडिअखौ नायना लानोसै आरो नुदोंना गुबुन जाथिनिसो गुबुन जाथायाव जादों माने आइफन मोनैनि माने माबानिफ्राय बारनानै थैदों बेजों लोगोसे गावनि बिमा बिफायाबो थैदों मबाइल मोनसे मोनैनि थाखाय मा जाबावो बेबायदि जाथायखौ जों नुगासिनो आरोना मिडियाआव दा मा बुंबावनो लोगोफोर एसे बुजिनो नाजा दे जों भिडिअखौ नायग्रोना लानोसै स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा आरो तेजपुर सनितपुर गासैखौबो बरायहरबाय भिडिअखौ शेयार खालाम कमेन्ट खालाम दे लोगोफोर दे नै लोगोफोर लागावबाय फाथैलाय बिसिनाय होलायबाय जोंनि बर'फोरा मानो बेफोरबायदि जाबाय थायो रा दुखु मोनलायलांदां नोंथांमोना नुखाबाय दा फाथैलाय बिसिनाया बोरै जादों खानाय आरोना लोगोफोर जोंनि बर'आव बेफोरबायदिनो देबस खालामनाय माबानाया जाबाय थायो नोंथांमोना नुखादों दा स' नोंसोर नायनानै ला लोगोफोर सोरबा सासे हौवा हिनजाव बेफोरबायदि गारलायनाया नोंथांमोना मोजां सानो ना गाज्रि सानो संसार जानायाव ओरैबायदि लोगोफोर माने हौवा हिनजाव लोगो जाखागोन दे सोरबा गोसोखौ हमथानो हायो सोरबा गोसोखौ हमथानो हाया फाथैलाय बिसिनायनाया माने बर'नि भितराव माने बर' समाजाव बेफोरबायदिखौ आं गोबां नुबोगासिनो गले गले फाथैलाय बिसिनाय देबस खालामनाय माने बेफोर बाथ्राया कमनखा दै गारलायनाय जुदि संसाराव मोजां जानो हायाब्ला बै फाथैलाय बिसिनाया इम्परटेन्ट नामा जेबोथ' नङा अब्ला नोंथांमोना साननानै नाय बेफोरबायदि खामानिखौ नोंथांमोना मावनो हायो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला लोगोफोर दा बेफोरबायदिनो गोबां मानसिया सोलायलांगासिनो लोगोफोर ओमफ्रायो सोरबा सोलायनो रोङाखै सोरबा दासिमबो फाथैलाय बिसिनायाव दोङो सोरबा देबस खालामनायाव दोङो खाफालनि लिरनाय लोगोआवबो जायो होननानै जों गासैबो मिथिगो इसोरा मा लिरना हरदों जों दिनैबो दोङो गाबोनबो गैयाना लोगोफोर मानसिनि जिउ माला थैयो माला थाङो माला देबस जायो खिन्थु फाथैलाय बिसिनाय होननाय आं मोनसे गाज्रि मोनो बेखौनो माने सेन्स जानांगौ आरोना माने सोलायनांगौ सोलायबासो जोंहा जाहाथे जोंनि लाइमोन उन्दै गथ'फोर बा जोंनि भबिसतआव जानो गोनां देरफुनाय गथ'फोरा जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ मावा बैफोरबायदि जोङो मोनसे सेन्स होनाय बाथ्राया थानांगौ दै लोगोफोर दा जोङो भिडिअखौथ' नुखाबाय थादों बबे गामियाव जानाय बबे जाथायाव जानाय आं बुंनो गोसो गैला बेखौ आंनो शेयार खालामहरदोंमोन शेयार खालामनो वादा होननायखाय आं शेयार खालामनो हाबाय दा नोंथांमोना नुखाबाय दा नायना लादो आरोना ओरैनो गामिफोरखौ बुंबाबो बदनामबो थाङो बेनिखायनो बुंलायलायनो गोसो गैया जाखिनि नुदों बेखौनो होबाय आरोना शेयार खालामनो होनायनि थाखाय शेयार खालामनो हाबाय दा बेनोसै आरोना दा अब्ला नोंथांमोना बिदिनोसै शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोननि सेराव बेखौनो होबाय दे अब्ला लोगोफोर